खुलुमबाय दिनै एक्चुअली आं मोनसे इनफरमेशन लानानैसो फैदों बे इनफरमेशनानो जाहैबाय मोनसे बिराद मोजां खौरां क'क्राझार सापागुरियाव थानाय इउनिभार्सेल हल ओमफ्राय टंलानि साया सिनेमा हलाव अलरेडि 1 week जोबसिगोन दिनै जोंनि सिजौ मुभिया आरो नेक्स्ट उइकनिफ्रायबो सिजौ मुभिखौ बे मोनथाम जायगायाव नायनो हागोन आरोबाव मोनसे बिराद मोजां खौरां जे जोंना रङियाव थानाय गल्ड सिनेमा हलावबो गाबोननिफ्राय सिजौ मुभिखौ नुनो मोनसिगोन टाइमा जाहैबाय गाबोननि टाइमा जाहैबाय 5 PM सेप्टेम्बर 23 आरो सेटारडेनिफ्राय टाइमखौ सोलायनानै जों 2 PM खालामगोन मानोना अनेक अडियेन्सआनो एक्चुअलि गामि सिंनिफ्रायबो फैयो बिसोरो आंखौ खावलायदों जे सानाव प्रग्रामा जायोबा मोजांसिन होननानै बेनिखायनो आं टाइमखौ सोलायनानै गामिनि टाइमखौ सोलायनानै सेटारडेनिफ्राय 2 PM आव लाखिबाय आरो नाथाय गाबोन खिन्थु इभिनिंनि 5 PM आव नुनो मोनगोन रायजो राजाफोरा आरो बेनि गेजेराव आं बुंनोसै गासिबो रायजो राजानिसिम आं रोजा रोजा साबायखर होबाय मानोना सिजौ मुभिखौ मानसिफोरा माने लोब लोब फैनानै नायफैदों सिनेमा हलाव रायजोफोर एक्चुअली टिकेटखौ दाननोबा बुक माइ श'आव एभेलेबेल दं अनलाइनाव रायजोफोरा दाननो हागोन बुक माइ श'आव माबायावनो गुगलाव थांबानो माने मोनखागोन आरो पुसिं सेलबो जागोन बैयाव थांनानै सोरबा जुदि बुक माइ श'आव जुदि दानाबा होमबा डाइरेक्ट हलाव थांनानैबो दाननो हागोन